Hello guys, welcome back to our channel. जोंनि मोनसे गोदान भिडियो बयखौबो बरायनाय थाबाय। आंनि खानाया नालाय उन्दुनानै दासो सिखारनाय बायदि जानानै दं। किन्तु दायो टाइमा 10ता जाबाय। फुङावनो 6टायावनो सिखारो जोङो कारन बाबुआ 5टायावनो सिखारो। स' 6टायाव सिखारनांगौ जायो। बाबु फिफायाबो अफिसाव थाङो नालाय ब्रेकफास्ट बानायनांगौ जायो आरो बाबुआबो थाया बिसिनायाव सिखारखाथारनांगौ ओंखायनो फुङावनो सिखारनाय जायो आरो आं थारमाने नै गावनि खानायखौनो खाननोनो मोनाखै टाइमा थारमाने जि सुनायमोन आङो ओमफ्राय न' साफा खालामनायमोन कारन बाबुखौ माने फ्ल'राव दोननाय जायो नालाय बिनिखायनो फ्ल'रखौ आङो सानफ्रामबो माने क्लिन खालायो आरो बिनि मोनसे जिरायग्रा दङ थारमाने एसे जिरायनो हाहांबाय नालाय दसे दोननो बिसिनायाव एसे गिनांगौ बारा गोबाव दोननो हाया नों जेला नायबाय थायो अब्ला दोननो हायो आरो जेला नों गैया बा खामानियाव बिजि अब्ला माने गोबाव दोननो हाया कारन बिराद माने लुद्रायबाय थायो बिनिखायनो आङो फ्ल'रावसो दोनो आरो आं जुदि बाथरुमाव थाङोबा बा ओंखाम सङोबा फ्ल'राव दोनो नङाबा स्ट्रलाराव दोनो आरो बिनि थाखायनो आङो माने सानफ्रामबो लिरनांगौ जायो आरो फुथुनो नागिरबाय आङो उन्दुआ दसेल' 10 मिनिटल' उन्दुबाय ओमफ्राय सिखारफिनबाय पर्दाखौ बोफ्लुमलायदोंमोन आङो माबा होथेलायदोंमोन बांद्राय स्रांबा उन्दुनो नागिरा बियो ओंखायनो गियान बाबा मानो उन्दुआसै नोंलाय नुनो होनासै मानो हा नुनो होनांगौ ना नुनो होनांगौ नै नोंनि आथिङाव गानग्रायाबो गबाय माथो दा गानफिननोसै बांद्राय जों बाहेरायाव जानायानो जाया न'आवनो जानाय जायो ओरैनो मालाबा सप्तायाव खेबसे जाहैयो आरो माबा इन्डियान रेस्टुरेन्टफ्राव बिनि खानाखौथ' आं जानो एकदम मोजां मोना मोनामनाय मोनसे मानोबा बिसोरो मा बुस्थु बाहायोथाय खारनाय मोनसे ओरैनो जोंलाय नाफाम जायो नाफाम जाबाबो मोनामनाय मोनोहाय आं बिसिनि ओंख्रिखौ एसे दोननोसै माबाया गोरा ना रुयाखै एसे दैयाव मोनथोंसै बाबुखौ नाय मा खालायदों बियो एके पजिसनावनो दङ दाबो कियाना कियान पापु उन्दुनो ओंखारथारबाय मेगना नायलाय फिसा जाथारबाय होमबाबो उन्दुआखै आरो बेयो उन्दुनो बादों ना उन्दुनो बादों नोङो उन्दुनो बादों माम जानांगौ दै माम जानांगौ आङो खेबथाम होयो फुङाव खेबसे जों जेला साहा लोङो अब्ला खेबसे होयो बेनो फुङाव फ्रुट्सखौनो होयो आङो थालिर होयो नङाबा एप्पोलखौ एसे माबायाव बयल खालायनानै दैयाव बयल खालायनानै पिउरे बानायो ग्राइन्डाराव होना पिउरे बानायनानै एसे दौवो ओमफ्राय बेलासियाव 12ता 12:30सोआव ओंखाम दौवो जुदि ओंखाम जाथाराबा फ्रुट्सखौनो दौवो ओमफ्राय हराव खेबसे दौवो 7ता 7:30सोआव मालाबाथ' बियो 7तासोआवनो उन्दुलाङो दौस्लाबनो मोना आरो फोजाबाथाय उन्दुलांनाय नङाना ओंखायनो खेबथाम जायो आरो दिनाव गियान नै बेखौ आं बाबुनि थाखाय अर्डार खालामनायमोन जिरायग्रा आरो नै ओमफ्राय नै बिथिं आथिं गोबोरग्रा थारमाने अर्डार खालामनायाव खालि नैबे माबायाल'सो फैदों सानि माबाया ओमफ्राय सिंनि थुलाखौ न'आव लाबोनानै एक्सट्रा बायनानैसो सोनांगौ जादों आरो नैबे खर'आव थारमाने बुरजा सोनाय जायासै सोहरनो एसे दिगदार जाबाय बेनिखायनो बाबु फिफाया मैया मोजाङै सोआसै ओमफ्राय दा नै सिदाखौनो जायासै एसे सोफिननानै गोरा खालामनांगोनदां अब्ला मोजांसिन जागोन आरो दहाय फुङाव फज'नायमोन जिरायदों होमबाबो एसे स्पेसा गुवार नालाय मोजाङै जिरायथारनो हायाखै ओंखायनो गेद्दा गेद्दि जाबाय थायो आरो
किन्तु मोजां फ्ल'राव नैबेहाय दोननानै आरामसे फज'नो हायो आरो ओमफ्राय गावनि गेलेग्राफोरजों गेलेबाय थायो थोलाय बाबा जोंना मोनबाय नामा थालालायनो बिसिनायाव आखायावसो बाम जालायबाय मोनबाय ओंखामा नायनो दे आं बेबायदि रुयो बाबुनो नैबे इलेक्ट्रिक कुकारावनो सायाव बेबायदि होग्रा दङ स्टिम खालायग्रा बेयावनो गाजरखौ हाबाय ओमफ्राय स्वीट पटेट'खौबो फिसा फिसा स्लाइस खालायनानै माबाबाय आरो दा एसे ओंखाम होनानै बेखौ ग्राइन्डाराव होनानै पिउरे बानायनानै दोनसै आरो ओंख्रि मोनसे आरो मोनगासिनो गुदुङा नांनानै खामफ्राम जाजोब्बाय आरो नै बेबो बोरैबा जालायलायबाय दैखौलाय खेबथाम होयो फुङाव खेबसे सानसुआव खेबसे ओमफ्राय मोनायाव खेबसे ओमफ्राय नै बानलु थाइखानायखौनो दाख्लै बायनानै लाबोदों ओमफ्राय मोनहांबायनो बानलुआ 150 थाखा गोलैदों फांसेया ओमफ्राय नैहाय नै मैथा गायदोंमोन आङो मैथाया ओंखारबोहांबाय मैथा ओंखारबोहांबाय ओमफ्राय नैबेहाय लाइ एसे गायदों बेबो ओंखारसिगोन दा बाखिया नैबेफोरलाय इसिबां जेबो जायाखै प्लान्टआ नैबे मानि प्लान्टखौबो माबा मानि प्लान्ट लायनो नैबे पेपार फुलखौबो गायस्लायनांगौ पेपार फुला खिन्थु बे खम दै पेपार फुला नैबे इसिबां गिदिरानो 200 थाखाल' गोलैदों हजोंहायबा 500-600 गाहाम दङ बिदिखौ फुलनि भितराव नैबे पेपार फुलानो खमसिनदां आरो दामा नै बेखौ चाइनिज बेम्बु होनोनो दैयाव दोनबानो गोथां थाबाय थायो आरो बेखौ लाबोनायमोन मोननै दाख्लैयो नैबे मोनसे इनडर प्लान्ट दङ बेखौबो दाख्लै लाबोनायमोन नैबेखौ एक्सट्रा बायनांदों एक्सट्रा बायनानै लाबोदों बेखौ बेबो इनडर प्लान्ट बेखौबो दोनदों बेहायबो दोनदों आरो नैबेहाय मोनसे बेहाय नै बेबायदि लाबोनो सानदों ओमफ्राय बेहाय होनो बेखौ ओमफ्राय बै माबायाव दोनगोन आरो ओमफ्राय नैबेहायबो दोनदों मोनसे चाइनिज बेम्बु ना मा होनो आं लिसु बायना लाबोनायमोन मैया लिसुआबो दामहाय केजि हिसाबसो फानो केजियावनो 150 थाखानो नै केजि मोनसे बायना लाबोनायमोन आं मैया आधा जाखाबाय लिसु बिराद मोजां मोनो आं जानो लिसु थाइजौ एकदम आंनि फेभरेट नै होजोब्बाय आङो गाजर ओमफ्राय स्वीट पटेट' ओंखाम एसे होबाय ओमफ्राय गावनि दै गुदुं गुसु जानाय बेखौ एसे होनोसै नङाबा बांद्राय लाथा खालाय जानाय नङाना एसे जासिगोन नै जाबाय दौनोसै एसे दौनानै ओमफ्राय फुथुनोसै बे उन्दुबासो आं ओंखाम जानो मोनगोन फुथुनोसै बेखौ लुबाय नै ओमफ्राय बेखौ आङो माने फार्स्ट टाइमनि थाखाय दौनो नागिरदों बेबायदि खालायना ओरैनोथ' खिचेरिसो बानायनानै दौनायमोन आङो ओमफ्राय दिनै बेबायदि गाजर ओमफ्राय स्वीट पटेट' ओमफ्राय ओंखाम एसे होनानै बेबायदि पिउरे बानायनानै फार्स्ट टाइम दौनो नागिरदों आरो नायनोसै जायोना जाया खिचेरिखौथ' जाथारा फेरहनफिनजोबो जिरायना दंबाय र' दै एसे लानो फार्स्ट बाइट गोथाव कियान गोथाव ना बाबा
Mau pulang deh Bapak. Nih, mobile ke Kian nak sumbay deh. Tanah bah. Kian, mam jaxang na. Beri nangke. Mama getau mana? Getau mana mama? Mama getau mana? Gau sahum nagirgasina. Mama getau nangko na naman. Kisalay mama getau nangko na naman. Getau taman. Getau tam. Ha? Yang दा डिउटिनिफ्राय थांगासिनो ओमफ्राय नामा गेजेर दंबाय आं नै अखा फैथारसिगोन नुदों सिगां खोमसि जाखो दासो बिराद सान्दुं गोसाथारमोन आं ओरैबाबो थाग्राखौ मोनखासिगोन बैलाय बिल्डिं गुफुरा बेनो जों थाग्राया एसे गोजान थांबावनांगौबाथ' सिगां थांबा आं अखा फैथारसिगोन थाइसे थाइनै थाइफैबायानो जों दा बेलासे बे पिकसानायफ्रा बेहाय ओरैनो फिसा फिसा दखान खुलियो आरो बेहाय स्नेक्स आरि फानग्रा खुसेर बिदै फानग्रा खमसो फैनो सानदोंमोन गावदांखोदों गियानखोदों लानानै नैबे वाना जों बेयाव थाया बै मोनसेयावसो थायो जोङो टुआव बे फ्रन्ट साइडसो खिन्थु हाबग्रा एन्ट्रिया बै उथिकसो राइट लानानै लेफ्ट लाबानो पार्किंखौ मोनसिगोन आरो सिक्योर्ड ना कार्ड होखायो पार्किंआवबो नों कार्ड गैयागौ माने नोङो बे गेटआ गेवा कार्डखौ स्केन खालामबासो गेटआ गेवगोन ओमफ्रायसो नों गारिखौ बाहेरायाव बा सिङाव लांनो हायो आरो नालाय जोंनि बिल्डिंनि पार्किंआ नैबे पार्किंआ बेनि लाइटफोरा मोशन लाइटसो दै एसे जेनेबा आं दायो बाय खोमसि नुदों दा आं एसे थाबायलांबानो आंनि मोशनजों लाइटआ जोङो आरो नै नाय नायलाय नुदों जोंबाय लिफ्टआ सफैबाय नै बेनिफ्राय बेहाय फेस स्केनार दङ फेस स्केन जानाय लोगो लोगोनो एक्सेप्ट जानाय लोगो लोगोनो बेहाय देखायो नामखौ नामखौ देखायो उनाव फ्लरखौल' थुना होबानो जाबाय थांसिगोन आरो सफैबाय नै बेथिंबो दङ रुमफोर बेथिंबो लिफ्ट दङ बेथिं जों थाग्राया राइट साइडआव बिमा फिसा नेगासिनो बाहेरायाव थांनो आंखौ दायो टाइमा जाबाय 5:30 बे नै रुमाव बोथोरा नै जेराव अखा होखावसिगोन नै खोमसि दा आखा दौरा जालायबाय मानसिफोरा नै बाइकआव थांग्राफोरा अखा सिजानो गिनानै तारातारि नै गरमजोंनो फुलफोरा नै गाज्रि जाहां जाहांसो गासिबो नै अफिसनिफ्राय सफैबाय दुगैखांबाय नै टिकुजों टाइम पास खालायगासिनो जोंहा गियानजों माबा बाहेरायाव ओंखारलांनो साननायमोन माबा माबि प्लानिं खालामनाय आरो डिनार सिनार खालायहैनो गाबोन आंहा सुटिबो नालाय खिन्थु बोथोरा पारमिसन होला दांलै बाहेरायाव बेरायहैनो नै बिराद बार जाना होबाय नै ना गियान बाहेरायाव ओंखारलांनो साननाय नै
बोथोरा नै बिराद मोनानाय खोमसिनाय बायदि मोनबाय टाइमालाय बारा जायाखै 6टायानो जायाखैदां बेनिफ्राय दा बारा गोजानाव थांला ओरैनो गाहायावनो थांना फैनोसै दां ओरैनो सा कफि लोंना फैनोसै आरो गावदाङाबो कियान बिमाया पार्लाराव थाङोनो गाहायावनो स्पा दङ नालाय माबा सेम्पु खालायहैनो बे थांग्रोथोंसै बेनिफ्राय दा जोंहा दायो जोंहा फिसा फिसाला दसे टाइम पास खालामनानै औ दे दा मारिना गालांगोन आं हाद्रैसो नुदों माथो नै हाद्रैसो नुदों माथो हाद्रै गुफुरजों नुदों दां दे थाथसै बेखौ दा साफा खालायनो हाला बै जों माने मा होनो बै फारिवफोरनो बैहाय ओंखाम दोनो ओइ गाहायाव ओइहाय ओइलाय दा नै बारजोंनो थुरसियानो उल्थायना थाबाय माइरं माइफोरा माबाफोरा ओंखामफोरा नै मैला जाना थाजोब्बाय आरो उनाव साफा खालामनो हासिगोन दे थांग्रोदो माबार जोंहा दा फिसाला दसे उनाव थांगासिनो दा गाहायाव थांनोबो मा खालायनो मा थानो जायोना बिराद गोबाव लागोन बेहायनो आधा घन्टासो लागोनदां सेम्पु खालायनो मानो स' दा थांसै जोङो कियाना मालाबा केमेरा नुबा बिराद रंजायोलै ना कियान ओइ नै मा जाखो मा जाखो मा नुखो मिनिनालाय मिनिलाय ए खुदैसो माने खुदै सख'खै मामायालाय मामाया गारना थांबाय नोंखो बिमाया थांबाय दा बायदियाव एसेबां बिमा बिफा सिनाया नालाय ओंखायनो एसेबां कमप्लेन गैथ'आ आरो दा साननैसोनि उनाव बिमाजों बारा थायो नालाय आं डिउटियाव थांबा बिमाखौल' नागिरग्रा जासिगोन बिमा गैयाबानो थाया बाया जासिगोन आरो बाहेराव ओंखारलांनो मोनगोन बायदिबा बिदि ड्रेस गानहोदोंबा ओइ दरजा खाथियाव थांबाथाय बे मिथिखासिगोन बाहेराव लांसिगोन गावखौ नानै बिराद फुरथि जायो बाब्राबलायो दाहाय देखायगोन आं र' दिनै बोरै रियेक्ट खालायो बाहेराव थाङोबा माबा ओरैनोथ' बिमाया सानफ्रोमबो बेलासे बै गाहायाव पार्कआव लाङो आरोना बे बिल्डिंनि बै मोनसे बिल्डिंनि माबाफोरा पेरेन्टसफोरा गावसोरनि गथ'फोरखौ बाहेरायाव बेरायनो लाना फैयो आरो बे बेलासेबा खोमसिहांबा आरो ओरैनो माने फ्रेस हावा जाहोनो थाखाय फ्रेस बार जाहोनो थाखाय ओंखायनो जोंहाबो एसे हेबिट खालायदो आरो लांनायनि मानसिया एसे माने गथ'आ एसे गाहाम मोनो आरो गाहायाव लाङोबा मोजां मोनो आरोना एसे फुर्ति जायो स' दिनैबो नै लांनो साननायसोमोन जोङो दा बोथोरा एलाव खालाया माथो नै दा दसे उनाव र' मा जायो जुदि जेरावबो थांनाय जायाबाबो ओरैनो गाहायनि बिल्डिंनि गाहायाव थांना फैनानै माबा बुस्थु बायनांगौबो दङ शपिं मलाव गाहायाव बायना लाना फैनोसै आरो बाथारबायनो कियाना बिमानि कलखौनो नेस्लाबला स' लाना थांसै गाहायाव अखाबो फैबाय थाखादों फैनायालाय होमबाबो उपाय गैला लाना थांसै थांनो लुगैथारबाय दा खारन बेयो बेबायदि टाइमाव सानफ्रोमबो बाहेरायाव थाङोना बिमाया लाना थाङो ओंखायनो हेबिट जाबाय आरो दा नै थानो बाथारबायनो ओंखायनो लाना थांसै नै र' न' ताला मारिनो गाइखेरा लाबाय ओमफ्राय टावेल लाबाय थांसै हा कियान थांसै आबो थांसै न' दा बिदिबा जों थांबाय थानोसै दा गाहायाव थांनानै लोगो हमनोसै नोंसोरखौ दे नै मोना जाबाय हरनि 7टायानो जाबाय ओमफ्राय गाहायाव आङो सेलुनाव थांनायमोन माने खानाया बिराद राफ जाबायमोन ओंखायनो एसे मा होनगोन बेखौ स्पा खालायहैनायमोन ओमफ्राय दा बावैसो सफैदों आङो बिराद टाइम नांबाय 40-50 मिनिटसो नांबायदां ओमफ्राय बाबु बिफाजोंबो थांनायमोन गाहायाव आंखौ लायथावथाव आरो ओमफ्राय गिदिंनानै दासो सफैफिनदों जोङो बोथोरा जि मोजां बापरे बोथोरा बिराद मोजां खिन्थु आंखौ जि ओंखाम संनो बादों ओंखायनो सानदों बाहेरनिफ्रायनो अर्डार खालामना जानोसै नामा नायलाय बोथोरखौ बाहेरथिंजाय जि मोजां नुखादों नायलाय
जि मोजां भिउ नुखायो दै जोंनि रुमनिफ्राय नै भिडिअ एडिटिं खालामबाय थादों जि मोजांखा भिउआ नायलाय जोङो 25th फ्ल'राव थायो जि आराम स्रो बार फैदों दिनैनि भिडिअखौ होमबा एसेयावनो दोनथ'नोसै जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा प्लिज डु लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब आरो गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै थाबैनो फैबावगोन जोङो स' बाय